भैरब बसुमतारीनि नखराव थानाय शिव शंकर महादेव मन्दिरावबो श्री श्री शिवरात्रि फुजा खुंफुंदों। तामुलपुर जिल्लानि सेसाफानि पलासगुरि गामिनि भैरब बसुमतारीनि नखराव थानाय शिव मन्दिराव गामिनि खाथि खाला ओनसोलनि भक्त सिबियारिफ्रा थुबुर जानानै श्री श्री शिवरात्रि फुजा होनायाव दोलै नोगोरै बाहागो लाफादों। भैरब बसुमतारीया फुंबिलिनि समावनो गंगा फुजा होनायनि उनाव शिव मन्दिराव लाइजाम फाथालि बावनायनि उनाव शिव भक्तफोरखौ लानानै महायज्ञ होयो। 1964 मायथाइनिफ्रायनो रुंसारि खगेन्द्र बसुमतारीया गावनि नखराव शिव मन्दिर गायसननानै फुजिबोबाय थायोमोन। खगेन्द्र बसुमतारीनि शिव मन्दिर गायसननानै फुजिबोबाय थानायाव ओनसोलनि गामिनि रायजो राजाफ्रा मदद होबोबाय थादोंमोन। रुंसारि खगेन्द्र बसुमतारीनि फिसाज्ला भैरब बसुमतारीया गोजाम मन्दिरखौ सिफायनानै गोदानै शिव मन्दिर लुफुंफिननायखौ थांनाय 11 फेब्रुवारियाव समाज सिबियारि रंजाखुंगुर बसुमतारीया बेखेवनानै होदोंमोन। बेजों लोगोसेनो बे मन्दिर लुफुंफिननायाव मदद होबोनाय पवन सिंह स्वर्गयारी आरो मन्दिरनि रं आरो आर'नाइ आगर एरगिरि मागुराम नार्जारी, जोंमा नार्जारी, बामोन नार्जारी आरो जाफुंसार नार्जारीमोनखौ श्री श्री शिवरात्रि फुजा होनायनि गेजेरजों मान बावो। बेबादिनो दिनैनि सानावबो रुंसारि खगेन्द्र बसुमतारीया रुंसारि जानायनि उनाव फिसाज्ला भैरब बसुमतारीया शिवरात्रि फुजा होनायाव गामिनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा दोलै नोगोरै बाहागो लाफाफैदों। आङो गिबियावनो आंनि मोजां गाज्रि गासिखौबो नागारनानै एबा हामलायनानै दिनैनि शिवरात्रि ब्रत खुंनायखौ आं जोबोरैनो मोजां मोनदों आरो बेबादिनो आं खुंबाय थाबोयो। नै फैयै दिनै फ्राय आं खुंनाया आफा थैनायनि उननिफ्राय 13-14 बोसोरसो जाबोबाय। दा आफानि दिनाव नैबे मन्दिरखौ मावनो हायाखैमोनबाबो आंनि दिनाव आं बहुद मानसिनिफ्राय अनसुंथाइ मोननायजों लोगोसे गामिनिल' नङा मालाय गामिनिफ्रायबो आं अनसुंथाइखौ मोनदों आरो जोंनि नैबे जायगाल' नङा एबा जोंनि तामुलपुर जिल्लानिल' नङा आं क'क्राझारनिफ्रायबो मोननाय दङ एबा माजबाद धेकियाजुलि बेफोर थिंजायनिफ्रायबो मोननाय दङ। दा आं गासै भक्त फिसाफ्रा जेरैबायदि आंनो अनसुंथाइखौ होदों बे अनसुंथाइ मोननायजों लोगोसे आं दा गुरु मन्दिरखौ लुफुंनो हादों। दिनै गुरु मन्दिरखौ आंजों लोगोसे मावफानायफोरखौबो आङो आंनि गोसो सिंनिफ्राय आं रोजा आंनि गोसोनिफ्राय आं बिसोरखौ साबायखर बावदों। जाहाथे दिनै आरो नैबे जिथु आर'नाइ होदों बे आर'नाइ आगर एरनाय बिसोरनो आङो आंनि लोगोआनो मावदों। दा आंनि लोगोआनो मावदोंब्लाबो आं बिसोरखौ आर'नाइजों आं बिसोरखौ बरायदों। जाहाथे बिसोरबो आरो साबसिननिफ्राय हामसिन आरो हालांबावथों होननानै आंनि गोरबोनिफ्राय आं साबायखर बावदों आरो आङो इसोरफोरनिसिमबो आङो रायथिदों। जाहाथे बिसिनि जेरैबायदि नैबे गुरु मन्दिरखौ लुनायजों लोगोसे मावजेननायनिफ्रायबो आंनो सहाय होदों। थाखा फैसाजों सहाय होनो हायाखैबाबो मावनाय दांनायजों सहाय होदों। दा आङो बेखिनिखौनो दिनै शिवरात्रि बर'राव सिबिनायाव जेरैबायदि मानसि नुजाफैदों आरो फैदों आं गासिबखौबो बयनिसिम गासिबखौबो मोजां गाज्रि हामलायनायखौ बावहरनानै आङो जोबोरै मोजां मोनदों आरो आं बिनिख्रुइ साबसिन आरो खुंनो हाबावथों आरो इसोराबो आंनो बोनानै होथों गासै भक्तफोरखौ आं बेखौनो सानो। आं थैनानै थांगोन, आं थैनानै थाङोब्लाबो बे गुरु मन्दिरा जाहाथे थांनानै थायो आरो बेखौ सिबिग्रा आरो पुनर गोदान जाहाथे ओंखारफिनो। आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथि आं दिनै सानसेयाव गिबियाव आङो दहाय गंगा फुजा होबाय। गंगा फुजा होनानै आङो शिब मन्दिरखौ एसे फोसाबबाय। थारमाने बावथाय बावनांगौ नालाय लाइजाम फाथालि बावनांगौ। बिनि उनाव
आं गासैबो गुरु मन्दिराव थारमाने लाइजाम फाथालि बावनानै दोनथ'नानै आङो आरो जयग' होबाय। जयग'आव गासै नुजाफैनाय भक्तफोरखौ गासैखौबो लानानै आं रायजोनिनो होखायो आरो रायजोनि जानानै होबाय आरो बिनि उनाव आं दा नै आरो लिंग'आव मन्दिर सिङाव आं लिंग'आव आरो फुजा होबाय। बे हाबाफारियाव बेसेबांसो भक्त बिथांमोना बा सिबियारि बिथांमोना बाहागो लादों? बेयावथ' थारमाने दा गासै दङ गैया नङा ओरैबायदि आरो बोसोरफ्रोमबो बेबायदि बोसोरफ्रोमबो जायो। फैबाय थानाय समाव बेबायदिनो सिबिलांगोन। बेबायदिनो बोसोरै थारमाने शिवरात्रि तिथिब्ला बेबादिनो जायो आरो नै बिजय दशमियावबो आङो आरो बेखौबो होयो आरो।